नै फुंनि बेरायनो ओंखारबाय बेहा थांनोसै ना अबे थांगोन अबे थांगोन अबे थांगोन अबे गोजानाव दे बाय बाय बेरायदो बाय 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 थांदो माइब्राया नै सोमखांनानै नै दै सरगारनानै बिदि गोरान खालामबाय आरोना ओमफ्रायहाय बेखौहाय दा ग्राइन्डाराव होनोसै नै सिथावनि थाखायहाय बांद्राय दै होला आरो एसे एसे होनानै नानोसै आरो बेखौहाय सान्द्रियाव नाहुबाय दाना नाखांनानै दै होना एसे नाखांनानै सान्द्रियाव नाहुबाय नै लारुनि नालायबाय दाना दै होनानै गोजां बोथोरनि नेरसोना बेनो नै अर सायनाय गोजां बोथोर जाबाथाय बेयाव थानो बिराद मोजां मोनखायो अर खाथियाव लारु सावगासिनो नै बेहा माथा माइरं बेखौ फिथा खालामसै नै फिथा खालामगोना माबायावहाय कुकारावसो खालामगोन कुकाराव ओमफ्राय नै साखिनियावसो खालामगोना साखिनियाव नै सिथ्रि गोबा लाबाय अन होबाय सिबिं ओमफ्राय बेयाव मेथाइ ओमफ्राय नारेंखल एसे लगायखानाय ओइ बाबा नोंना सुबह सुबह क्या देख रही हो साखिनियाव एखमबा माबायावबो सावनानै जायो फिथायाव मा होनो कफि कापावबो नै बेयावबा दुब दुब दुबनो जि साइज जागोन आरो बियो खोबदो बेबायदि दै दुंखानाय दं बे कुकारावहाय दै दुंखानाय बेखौ फिसिनानैल' दोननांगौ नै फिसालानोबो बानायनानै दोनखाबाय बेना सुजिजों आपेलजों बेखौ बानायनानै दोनखाबाय ओमफ्रायहाय जोंहाबो नै लाल साहा लोंसै मेथाइनि लाल साहा फिसालाना जाग्राया बानायखांबाय बेहा बेरायहैगासिनो दाबोनो सफैयाखै सफैखांबायमोन सफैनाया ओमफ्राय थिनहरजाफिननो जाग्रा जायैनि ओमफ्रायहाय नङाबा दा न'आव थाबा जानो माबाबाय थायोना बिबाय थायो ओंखायनो थांहोफिनबाय नै दा दै लोंसै आङो दै लोंनानै लाग्रोखानोसै ओमफ्राय जाबाय थानोसै दा जोंना जाग्राया ख्रिस्टमासनिफ्रायनो जागायजेनो आरोना बिदि लारु सिथाव जानाया जोंहाथ' ख्रिस्टमास गैया जाहैबाय होमबाबो जायो जोंहा सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो बेबायदि होमबा सिथाव लारुखौ दाबायदि समनिफ्रायनो जाखायो आरोना ओमफ्राय उनाव बै माबासिम मागोसिम जाद्लाबाय थानाय जायोआनो मागोसिम जाद्लाबाय थानाय जानोसै जोंहाबो माबा बर'दिननि मालाय ख्रिस्टानफ्रा जायो नालाय जोंहाबो जायो आरो बिदिनो ख्रिस्टान नङाबाबो लोंग्रोना लानोसै आङो दैखौहाय जानायाव नै दे नै जाबाय ना मामियाबो सफैनानै जाबाय
ओमफ्राय लारु सिथावखौ नुनानै बेखौ जानो लुगैदोंमोन मोनथिया गारा नै बेनाबाथाय दल'खौनो थाया नुबाय हमल' दिगदार बेखौ जाहोनांगौआ आयौ नै लाल साहा लारु फिथा सिथाव क्रिसमासनि नामाव नै जोंना जानोसै दाना नै अर खाथियाव जिरायलायनानै क्रिसमासनि एसे साजायनायफोरखौ मानसिफोरनिखौ नायनानै फैगोन जोङो जाखांसै जानानै दा जानोसै जाखांनानै दा नै सासेनि जाबावनांगौ जाजोबाखै बेहाबो बेरायहैजोबा दा जायखिजाया ओंखाम जाखांनानै लान्च खालामखांनानै दा ओंखारगोन दसे माबासै खोमा ओलै इसेबाव नै थाबायनायल' मेना खालि जाना दामानि बिराद थाबायनो गोसो जादों बियो खालि थाबायनोल' ओमफ्राय सिनस्रि साजोबो हमग्राया दै नांजाबाय सोरबा लाङा थाङाब्राबो आखाइखौबो मोननै हमजाबावासै दे बियो आखाइखौबो आंहा गियो ओमफ्राय गियो दुगैखांबाय नै जानोसै ओंखाम दाना सासेयाबो आं दुगैखांनायनि सिगांनो माबाखांबा मा होनो सिखारबाय ओमफ्राय दा बिबैया लानानै दंहैथ'यो ओमफ्राय ओंखाम जाग्रोसै आङो नै आइटेमा मा दङ लाफा दोलो नाथुर रुनायजों ओमफ्रायहाय बेसर गोसोमजों आलु एवनाय ओमफ्राय नै गाजर सालाद ओमफ्राय नै आरोबाव माबा मा होनो बेखौ नाथुर रुनाय बाथोन ओमफ्राय ना फ्राय एसे जानोसै आङो होमबा जाग्रोसै ओमफ्राय दा जानानै दसे थानानैहाय फिसालायाबो जायाखै नालाय दाबोनो बेखौ ओंखाम जाहोगोरनानै दा दसे थानानै एसे बेरायहैनोसै होमबा थबाय थादो नोंसोरबो दे दा नायलांसै जानोसै आं नै बेरायनो थांनो लुगैनाया हाला आयै बे गिर्जायाव माने गिदिर स्टार लागायनाय दंना साजायनाय दङ बेखौ मैयानिफ्रायनो नुदों आरोना बियो ओमफ्राय बेजोंल' थांनो नागिरो दा नै हाखु दाखु जाजोब्बाय थांनोनो मानसिया जाखांबाय दुगैखांबाय नांखागौ नै जाग्राया नांखागौ जाखांबाबो दासो ओंखाम जाखांदों बेरायनायाव ओरैनो लांजाया आरो बेखौ जाग्रा नांदेरगौ थांसै जोङो एसे नायनोसै ओरैनो लामा थबाय थादो होमबा रायजोफोर नोंसोरबो गारि फैगौ आयौ नै नै गिदिर बुस्थुआबो गिदिरनो जा गिदिर नायो औ गिदिर नै बिसनाबो नै जोङो ए माबायदि गिदिर ना फिसा फैनायनि नायो नायनो न नै वाटार साप्लाइ होनाय टेंकि बेसेबांबा गिदिर दङ ओरै बे गामिनि खोलाहाजोंहाय बियो ओमफ्राय नैबेजोंनो आनैमोनहानि न' बियो नै बिसिनाव सैमा दङ सैमा आयो गाम्बि बैसा बौ बौआ दगा
Doga. Đây. Doga baru doga. Ayo, nih. Ayo. Saya baru jaga baru. Si men jaga itu terlalu banyak. Jaga baru. Nang. Ayo, bidor saya. Mana namanya, Babu? Rani bausa. Ayo. Nih. Ay, tirai mana deh? Si mana nyogok? Mama depan ibu sedang nih. Ayo. Rani lagi. Ganti. Mau tambah? Buru jenai deh. Nih, mau jahai, permane, माबा मा होनो मोना जाबाथाय बारख'बाथाय बुदावो होननाय खोनायोमोन आरोना माने सोरबा जै बारख'बाय बे गाहाय जानानै थांसै ओमफ्राय जै बारख'बाय होनबाथाय माबा उरायखोनसै होननानैहाय बेबायदि होननानै जा गिदिंयोमोन जों बेयावहाय आगोलहाय ओमफ्राय जै बेलासियाव फैखायामोन जों बिदिनो थांसै नै ओरै आनै मोनखौ ओंखारबाय दिन नायदों साजायजोब्बाय आदै दिन नायदों नुफेराखै बे हेल' अमा जायाखै गिदिर साजायना मानि बायदि नांजाबनाय नै बे दाबो जाया हारसिङैसो फैथारा मारै जाखै मादै नै दाबो जाया बेहा बेसारा हारसिं Đây, dân này ôi gì đông thế này này nhá, ra đây này ạ. Sao đây chụp vậy? Bây giờ như năng dập này, này béo nó dừng lại, không vậy. Về này, học nó xây dựng ra. Bên này vừa vậy, xa này. Đang xe, đã ghi reo hay, mà béo hay mưa này bóng xe, sao đây này coi. खाथिखा नालाय नांजाबनाय हाबनोसै दा नै मोनानि भिउ नायफैबाय जोङो मोनायाव नै गिर्जाया माबायदि नुयो मोसागासिनो ना जेरै बेयाव दादा दिदि मोना मोसानो प्रेक्टिस खालामगासिनो मोसागासिनो